Ang demone
गोसोजों सोंग्रि हरो नोंखौ दिनै आं दिनै 31/1/2020 शुक्रबार खालाराव नों आफानिनो सोरजिनाय बार हा दै अर अखोरां मिथिंगानि जिब जिबि आरो बे आबादसालियाव जथुमनाय रायजो राजा आइ आफा बिब' बिनानाव मोनखौ साखि खालामनानै बे मुलुगाव आलो गोजोनै अनलायना सुखु गोजोनै रायजो जानो थाखाय आंनि बिमायं फरायना अन्जना बसुमतारीखौ माजबाद बियार बाथौ गौथुमनिनो सिङाव थानाय 2 नं कादबिल गामि आफादनि मानगोनां गपाल नार्जारिनि फिसाज्ला मुस्रि राजखुंगुर नार्जारिनो गोसो खुसियै आखाइ हमना गथायना होनाय जाबाय।
आफा आनान गसाइ सोरजिगिरि बोराइ बाथौ नोंनो मुलुगनि बिमा बिफा नोंनो महर गैयै जानानै मुलुगनि जेरावबो साग्लोबनानै दं नों जोंनि गोसोनि साननाय मिथिग्रा नों जोंनो नोंनि गोथार गोसोनि गोथार बाथ्रा गोथार गोहो बोलोनि गोथार बोर सारस्रि हरदो नों आफानि खाथियाव जों बेखौनो बोर बिना आरज गाबहरबाय जोंनि जर जुलि जानायाव नोंनि बोरजों जोंनि फोलेरा एरनो आरो सैथो धोरोमजों गियानि गुनि सोलो गोरों जानो हाथों जेरावबो जै जै मै मै जाथों दहाय आफा बोराइ बाथौ हे आफा सोरजिगिरि जों अज्ञान अनागारि मानसि मा होनानै बावगोन मा होनानै हांख्रायगोन जों मिथि रोङा बाव रोङा अनसाय रोङा नों नोंनि गियानजों जोंनि गोरोन्थिखौ निमाहा होदो नोंनिनो सोरजिनाय दायनिसो बिबारखौ आखायाव लानानै आन्थु खेरायना आरज गाबहरदों अ आफा सोरजिगिरि गोसो खुसियै बेखौनो आजावना लादो दहाय हे अबं गसाइ बे आफादसालियाव थानाय रायजो राजामोन दायनिगिरि जों निमाहानिगिरि नोंथांमोन दिनैनिफ्राय जों थैस' थांस' खौसे जाबाय नोंथांमोना जोंनि जर जुलि जानायाव बयबो साखि थादो जोंनि गोसोनि साननायखौ जाफुं होदो बोर होदो दहाय आफा बोराइ गोदान बिथांमोना गोरों गोरा जानो हागौ हो शिक्षा दीक्षायै खुब माने गोजौ थाखोनि सोलोंथाइखौ बिथांमोना मोननो हागौब्लाबो आं मिथिनायाव सामाजिक गियाननि फारसे बिथांमोना एसेबाबो मिथिनो गोनां दंथारो नङाना संसारनि बेलायाव बिथांमोना बुंथिनो गोनां बा मिथिनो गोनां एसेब्लाबो दंथारो बेखायनो बे बुंनो गोनां माखासे दायित्वखौ आं लालिया जाहा आदा बिथाङा दंथारो जोंनि गेजेराव बिथांनि फारसे आं माने नाथुर हरनाय जाबाय आफादगिरि बिथाङा जाहाथे फंनैसोब्लाबो बिथांखौ जाहाथे सम होगोन बेखौ आं आफादगिरि बिथांनिसिमबो खावलायनाय थाबाय दा मात्र आफादगिरि खावलायनाय लेखा नैबे हाबाथिलियाव आं फोरमान लाइसिखौल'सो फरायसिननानै आं होनो सानदों बेयाव जुदि माबा मुं आरो थंफोराबो जुदि गोरोबाखैब्ला माबाफोर जुदि गेना गोरोन्थि जालांदोंब्ला अन्नानै नोंथांमोना आसि खेन्था हरोब्ला बियो एसेब्लाबो फिंना होनायनि राहाखौ जों खालामगोन बेखौ आसा फारिबाय अब्ला आं फरायथिनो सानदों बे हाबानि फोरमान लाइसिखौ बेयाव बुंदों अल बाथौ महासभा उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि HONPO उदालगुरि रेजिस्ट्रेसन नं KMP /240/A-20/469 बे जाबाय अल बाथौ महासभा दुलाराय बाथौ गौथुमा रेजिस्ट्रेसन जानाय नम्बर बे जोंनि रेजिस्ट्रेसन नम्बर मेरिज सार्टिफिकेट हाबानि फोरमानलाइ दिस इज टु सार्टिफाइ दैट राजखुंगुर नार्जारी फादार्स नेम गपाल नार्जारी मदार्स नेम रुमुति नार्जारी डेट ऑफ बर्थ 11/12/1992 एसा जाबाय
27 year 자 라스쿵글 피사니 보이수와 27 Village Nongtu Kadobil PO Masbat pin 784507 PS Masbat District Udalguri State Assam Married with Onjona Bosumotari father's name Nogen Bosumotari mother's name Zelsri Bosumotari date of birth 02/02/1996 Esa jabai 23 jung 23 lidung ken 24 jahang jadung 23 Village Nong 1 Nahorbari PO Masbat pin 784507 PS Masbat District Udalguri State Assam on the date of 31 month 01 year 2020 under the customary law of Batu religion Yo ma bungdura yefun under the customary law of Batu religion ha tini jong boibu mithigo bio ha tini jong boibu nubai aro jong boibu naigasiनो dang dasimbu tini nibe जा जितुनोखि फिसा राजखुंगुर नार्जारि आरो लोगोसे जा अन्जना बसुमतारि बे फिसाफोरनि जरजुलिया बबे धर्मनि आबुं नेमखान्थिनि गेजेरजों दानना होनाय जादों अब्ला जों बयबो नुबाय बयबो मिथिबाय नङाना कास्टमारि ल अफ बाथौ रिलिजियन बाथौनि आबुं नेमखान्थिनि गेजेरजों बिथांमोननि जरजुलिखौ दिनै दाननानै होनाय जादों नङाना रायजोफोर मे अलमाइटि बोराइ बाथौ ब्लेस ए हेपि कापल लाइफ बेयाव बुंबोदों मे अलमाइटि बोराइ बाथौ ब्रेकेट दङ गड ब्लेस ए हेपि कापल लाइफ मा बुंदों आसारि आफाया दिनै जरजुलि जानाय जि जरासे हिन्जाव गोदान हौवा गोदान बिथांमोननि संसाराव बोराइ बाथौनि खाथियाव आसारि आफाया मिजिं थिदों जाहाथे अराय सम बिथांमोननि संसार जानाय बेलायाव जाहाथे आगोर होथों रंगिना संगिना बिथांमोना संसारखौ जानो हाथों रानसाव महर रानज्रिं महर जाहाथे बिथांमोना दाजाथों आसारि आफाया खावलायदों नङानो रायजोफोर अब्ला दिनैनि बे जरजुलिया बेसे मोजां जों बयबो आरज गाबदों नङासै जों बयबो आरज गाबदों दिनै जिथुनाखि जाहा राजखुंगुर नार्जारि बे फिसा आरो लोगोसे अन्जना बसुमतारि बे फिसा मोना सेंग्रा सिख्ला समाव जुदि माबाफोर दाय गोनां बेफोर मावदोंमोनब्ला दिनै जों बयबो इसोरनि खाथियाव जों आरज गाबदों बिथांमोनखौ निमाहा होनानै बिथांमोननि जरजुलिया जाहाथे जिउ गोलाव जाथों गोजों लामाजों दावगालांनो हाथों जों बेखौनो बयबो हास्थायदों नङासै रायजोफोर दा अब्ला दिनैनि हाबानि जिथुनाखि मेन उद्देश्यआ बेनो जों रायजो राजाफोरनि खाथियाव दा अब्ला दिनैनि बे हाबाथिलियाव नुजाथिनानै जाहा खैना गोदाननि बिमायं बिथाङा गावनि आखाइजों बेयाव फुल सिगनेचार होदों बिथांनि मुङानो जाहैबाय श्री इन्द्र कुमार ब्रह्म आंकोल ब्रेडग्रुम हिन्जाव गोदाननि बिमायं बिथाङा गावनि आखाइजों फुल सिगनेचार बेयाव होदों बेनिफ्राय नैबे आसारि महरै दिनै हाबादानगिरि बिथाङाबो गावनि आखाइजों गावनि जिथुनाखि मुंखौ लिरथिनानै होदों महन बसुमतारि बेयाव आरो काउन्टार साइन खालामदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि कान्दुराम बर' बिथाङा दा अब्ला बे सार्टिफिकेटआ दिनै बहाबा लामा सामायाव होनाय सार्टिफिकेट नङा नोंथांमोना बयबो मिथिगौ बे सार्टिफिकेटआ दिनै बहाबा मोनसे माबा मोनसे खाबु लानानै बिथांमोनाव होखोमानाय सार्टिफिकेट नङाना रायजोफोर बेयो दिनै हाबाथिलिनो होनाय बे मोनसे सार्टिफिकेट उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमाव होनाय बे सार्टिफिकेटआ दिनै बे हाबाथिलियाव होनाय जागोन
meru bisa tangan tangan kok nah he. Kata kan cikan. भितर नहीं लाल जावे लाल कटी जावे भितर Sarsmaya ada. Dia sih ada kan dia. Bini fried ada daging kurang dulu. Karena dia usia dia 10 taka dong ada. Hey, 10 taka ni kejar. 산이고 홍대 산이고 홍대 이 골바 부셔 동나 하다 Gorba dong. 타이네 다시 gorba dong. 타이바고 다 gorsi dong. आखाया बर्तन आखाया गलम न मले 내가 잡이나 네 몰라 이내 당니 시드네가 오시 투지 소문동가 비어용 시작하고 난고 대단히 그봐 비어용 비산이 무항 아로 능자만 되는 무항 거내나니 에 비탐문에다 투이소 탕소 10살 모호래는 소리 잘랑나 하트 온난이 능타가 50살 되나요 Gorse or ini private sini yang udah baik deh bisa baik ha tapi ini private harus kursi bisa laporin sama oh tapi ini private biasa baik harus kursi bisa hunu kena tayu mana nuntang menawa kaya alasi nungamun deh alasi nungamun nungamun alasi nungamun lalu di ini private nungamun alasi dah baik nuntang aku kita meni pura pinang bisa सेम आखाया फास वेल siapa yang malah nuntang itu pura tangga ada ini karena mana alasi karena ini karena program ini pula jadi ini dengan apa lama sama di rumah siapa orang mengenal dengan apa ayo nuntang mana pun dengan siapa apa ay dengan apa दोस्तों का सही है mulai lagi harus kursi apa tu?